जतनो बेलाय बेलाय हामबाय दिनै हरनो हांग्राय जेंजागनाय गोबांमा जागा हांग्रायनि देर रगबो उद्बोधन नङै दङ म हांग्रायनो रुगै हास्तेनि जत दाकुक्तै बुकुक संनो आं आनि पक्ष থেকে हामबाय आफारनान मुसुंगो नक ब्रुम ब्रुम हांग्राय जों पालायो आवान जुवान संलाय चालायमानि साल बुमा बुफा बोसा बोतै आत्मीय स्वजन बुथुमलायै प्रत्येक परिबारनो प्रत्येक आमचायनो जों नुगो हांग्राय पालायलिमानि इभेन चिनि जारा दै थांनाय बरनोबो जों माइख्लायरिमानि बिसिंतै जों बाय असालो आसुग्लाय चालायमानि पान्दा जों ख्लायो चिनि हांग्रायनि दिननो बुइनि दफारगबो केबो पौष संक्रांति एबा आसाम रगो बिहु उत्सव ख्लायमानि जों नुगो जत हायुंनि ताकुक्तै बुकुक संनो जानी जानी पौष संक्रांति बिहु आबुनि बनरनो हामबाय आफारो ताक्लायनि बिसिनि हांग्राय चिनि बागै स्पेशल हांग्रायिं दं चिनि थिनांनि जे चबा अ चबाओ दफा थानसा ख्लायजों तंगै चिनि आरि रगनो मेचेनि जों कप्लायिंनानि आ प्रेयार बो जों ताक्लायनि हांग्रायो ख्लायबाय जादि जतनो एवं अ हांग्रायो आं टीटीएडीसी नि अंगैबो आनि व्यक्तिगत पक्ष थेकेबो जत ताकुक्तै बुकुक संनो पाइफ्लाया हामबाय याफारो जतनो गाहाम तंबायदि हामबाय।